खामानि मावबाय फैबाय थादों आंनो नै खामानि मावनायनि गारनोसो हरदों आंनो ओरैनो आनो Hai लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियाव क्लासन लाबोनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड लां भिडिअखौ जोजासिम नायलांबाय थादो नै मालाय खुलुमनो फैदो बेटायाबा गामसा गानलायलायदोसन अनसुलियाबा दखना गानलायलायदो बाप्पाबो अनसुलिनि सेन्डालासो नै गोदानथार हा नोंबो जन्था लाबोदो नोंबो जन्था लाबोदो होमबा मानो गानना फैयाखै मालायाबो नेक्लेसाबो बा मालायसो 50 थाखाल' लादो हे मायाव बायना 50 थाखाल' लादो ए आंबो बायनो थांगौमोन ना सेस बेसेराया नोंहा खनियानो फैसिगोन होनबा मालाय खुलुमसोदोलै हेंसाया माबेमोन नैबेमोन ना साहा लोंदो सा आलासि फैदो नै साराय माला जाबाय थाङो दिनै 1 तारिखनि लाजिलायनाङा दे जों दोङो रिमालायाबो नेबाय थादो आंनि खुलुमनायखौसो रावबो भिडिअ खालामजाना नै दखना गोदान नै खामानि मावबानो फैबाय थादो आलासिसिं आंनो नै खामानि मावनायनि गारनोसो हरदों आंनो ओरैनो आनो बोसोर गोदाननि बोरै माइरं लाग्रायालाय नै बाजिमुनो गांसे रामायनोसै दासो दासो बाथौ लिरगासिनो भगबान जायाखैनो खादाबो नों मा होनदो मा इसोरनि मैगङा बाथोन जागासे आदायालाय मा नांदो बाथौ मन्दिर थांबाय हा आदाया बाथौ मन्दिर थांबाय नामा होनदो नै दखना होनफैदां बाजैया नै 200 थाखा हरलायलायदां आंनो फैसा मोनलायलायदां खुलुमनानै 200 थाखा नै 200 थाखा मोनलायलायदो बाजैया हरलाय 200 थाखा ओइ मा खायसो ना लोगोफोर बाथौ मन्दिराव थांनि जोंहा फुजा नायनो बाथौ फुजा जादों नोंसोरो आसोलफोरा लामाखौनो ससे हरदो ससेखौ मानोबा बिदि खालामदो इयाव होआखै इयाव होदो इयाव होआखै ओइखिनाव होदो न' नोंसोरले no yes no yes ada namunangga no ada yes ini sini batu mantul ini nampak ini lah kalara ada sebenarnya jawakai ang kalau apa kalau keren dan yang biar deh di kalau jakai yang hihi haha silgaरानानै हाथायाखै मामा नै लामायासो जफायबाय जोङो ओइथिंसो सान्दुं गोसाखाय थाङाखै जोङो ओइनि खायसेया ओइनै इयाव जना दंबाय थायो आरो ओइथिं बाथौ मन्दिरा ओइनै ओइ नोंसा माया इयावसो दोङो इयाव थांनाय नोंसा माया बाजैखौसो जि आखाइ खिथि गावलायो हा ओइ भिडिअ खालामनायखाय दलद थालायलायबाय बिमा फैनोसो मोनो ओइ खायसे माखायबोला हरसोदो ये हो बाम नोङा ओइ न सिरि गैला गाबनाया ओइ माबा रोगाबाय थादों मालाय ओइ खुलुमखांबाय दासो दौनिफ्राय नेबाय थादों जोङो बुट जानो दाबो जाला ओइ नोंसोरो आरो सामथाइ फिथाइयाव खाथिंसोरो
नोंसोर खानिया मा जानाय दियावलाय ओंखाम लोमजानायदो ओंखाम जानायदो ओंखाम नायदो गोजां स्टां खाबाय नै जोंना ओंखामा बुथसो रैमालिया गोलैनो हायो नामा सोरबा साया आं सानदों रैमालि गोलैगोन नायखाय दंफाङानो गोलैसिगोन जागोन सानामा थालिरलाय मा गोदोर गोदोरथार दङ नालाय थालिरगोन ना खायसेखौनो खानिबो रानना जानो हायो रैमालिया रानग्राफोरा थांसै ना मालाय थांजोबसिगोन emang makasih kamu nak ada ini son man makasih syukur lo kamu ada naya main nih nengke bangai lo nede nengke deh sang sumri nih akhirnya ini nih bu baik lo bangai lo Selegapur आङो दायो न' सफैबाय अखा नायदो आरोना जोंनि जा बिराद खोमसि जाबाय ओमफ्राय दायो न' सफैबाय जोङो स' दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ